मैखोम बिथाङा बेंकआव साख्रि मावो। बे गारि साबि आरो बेगा लाबोलाय आंना टाइमा लेट जालायलांबाय अफिसाव थांसै आं। बियो मैना मैखोमनि बिसि। औ लांगौ र'। नै दा अफिसनिफ्राय गनानै थाब फै आरो मैगं एसे लाबोफा। जागोन दे। बिसोर सानैया बिन्दास आरो आलिया सानैजों जोबोद मोजां। मानसिफोरखौ खनबैसो लोगो मोनो आं। बा माथो सावगारिखौ जोबोद समायना नुदों हाजोबो नुहुरलाय माथो बैथिं। देलाय नों बैयाव थांलाय। औ दे। खेबनि र' बेयावनो थाथ' बेयावनो जा मोजां नुदों। दा समायदों। सना फिल्मनि बायदि एक्टिं खालामदो गेदा गेदि। र' बैथिं खेबैनो आं। डेन्जार समायखायो आंनि सनाखौ रावबो हाखाया आंनि सनाजों किउटखा। वाव असम। सना जोंहा सानैजों सेल्फि लानो दे। फैदो। बा सनाया आंनिफ्राय जुसिन मा जायो नोंलाय? दे सेल्फि लानोसै। होद र' बैथिंसो नुदों। एसे मिनिदो सना। माबायदि नुदों नायलाय। मोजां नुदों। मोजां नुदों ने? बरिया नुखायो। बा सनाखौ समायथारदोंलै दिनै गस्ला गोजा जा गानलायनाय। लिंनायब्लाबो सना गानलायदों माथो। गावहा जल गबा गुबुन सिख्लाफोरजोंथ' फसायजाखाया आंखायसो फसायदों हाय थाथानो। ओइ नै आदा फैदोंलै आं दसे रायलायनो दे र'। दे। मा ओइ बिलाय खम से खम आदा थाथ'लाय रथ'लाय होनजायोना। दानि गथ'फोरबाथाय बेबायदिनो एसेबो रेसपेक्टेड होनायानो गैया आरो कालपारनिफ्रायसो। आरो बे लकडाउन समाव ओंखारनो मोना होननाया नोंसोरखौ बेबायदि लोगो मोननायखौ आं नुफैबाय थानांगौ ने सानफ्रामबो। आरो बे नोंसिनि बिमा बिफानाव थाखा फैसा दाबि दाबि लोगो मोनफैबाय थानायखौ आं नुफैबाय थानांगौ नामा? दानि बे आरो खान्दा खान्दा ड्रेस गाननायफ्राथ' मबाइला गांला गांथा लाबाय। हेलौ सनाव उमुक रेस्टुरेन्टाव फै उमुक रेस्टुरेन्टाव दं। थांदोंलै नोंस्रा जाम्बा जाम्बानो बाइक गोजौआ लानानै सैमा फाग्लाफोर बायदि सालायलें लें बहनलायनानै फैसाया बिदों मोनाबाथाय बायलांलायबाय सियारफ्रा गंनै गंथाम। ओरैनोबा नोंसिना बिमा बिफाया जोंनि SBI बेंकआव थांनानै लाइन थानानै गोरोमफ्रुलायनाय फैसा बख'नानै लाबोयो। गावसिनाथ' आखाइफ्रा हाइजें गोजाखा बाइक सानायावबा दुमथिनि आमेरिकानाबो हास्लाबलायबावा ओरै ओरै सालायबावगोन फाग्ला। आरो नोंना मा मदार्न ड्रेस बिलाय समाय सोद्रान लावगिगि आंनासो हिनजाव साबसिन।
आरो बे हिल्सना हाइल्सनो बे लकडाउन समाव पुलिसफोरजों होसोजाब्ला नोंसो खारोना नोंनि हिन्जावखौ बासायनो आरो बे हिल्सना हाइल्सनो बे सेन्देलजों खननै खारनानै गांलाव गांथाव गोलैखायो आंबा अफिसनिफ्राय फैब्ला पुलिसफ्रा लामा सामा लौथिलायलाय दंखायोमोन आंबा खुनुरुखुमसो आइखा देखायनाय गबोदों फंबायखासो बारा बुंबावला आङो नङाब्ला सेनिफ्राय जौसेसिम खुरफुंजोबगोन आं गिरिमतजों दे थाथ'लायदो थांसै आं थांदो दे गावनाबा बिजा माबायदि बिनि लेक्सारखौ खोनासंस्लाय सैमा फाग्लानि रोनावनायखौ खोनासंनायासो साबसिन जागौमोन लेक्सार होनो फैदों बेवहाय बारा बुंजाया आंनि बिदासो जायो नङाबा बेखौ बुलेटनि गोनाय बायदि थाव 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 बुंनानै खुरफ्लंजोबनो हायोमोन आं गिरिमत खुरनाय बायदि थांसिङा गाखोदो बाइकआव गाखोदो सना थांसै जोंहा माथो लामाजोंबो रावबो सिख्लाफोर फैथ'लाब्रा बिसोरो गामिनि सेंग्राफोर नोंलाय माथो अखासो थाइफ्रिहांबावबाय नै बोथोराबो गाज्रिथार माथो दा मोनाफ्राव बारहुंखाफोरसो बारनो हागौदांलाय ओमफ्राय नोंना बोरै जाखो दाखालै सिख्ला लोगो हमहैनाया गैयालै फाग्लिया बाइक गैयिनि गारनानै थांबाय अ बिदिसो जादों मा सेंग्राफोर मा खालामबायथोसैलाय बेवलाय नैलै बार जाफैदों सिगारेट सोबनो फैयाखैथ' सिगारेट सोबा मा जायो मिन्थिगौ नोंसोर केन्सार जायो केन्सार खोनायाखै नोंसोर बेंगालुरुसा सिगारेट सोबनानै केन्सार जानानै थैलागासिनो दं निउसफ्राव नाय माना नोंसोर थैसिगोनसो नोंसोर सिगारेट सोबनानै बे सिगारेट पेकेटाव नुवाखै नोंसोर वार्निं थ्रट केन्सार लिरनायखौ साला बोराया वार्निं बानामखौ रोङा जोंखौसो बुजायनो फैदों खुसोनानै साख्रि मोननायजोंलाय मा जानोब्रा बे बोरायजोंलाय खामानि गैया दामानि गैया थुदो थांसै थ' मैना दै गिलास लाबोलाय आरो नैबे मैगङाबो लांफादो सफैबाय बेसे बुंनांगौ जाखो बिदि सुदार मेख्ला दागा होननानै ओंखायनो दानि सिख्ला देरफुनायफ्रा बेबायदियावनो लाइ लाफा मोनलाङो नों मालाबा आंनो दख'ना बायना होफैदों नामा बे आनला गंसे आरो गद्रेज गंसेनि दख'नाफ्रा मा जाजोबखो एन्जर जाजोबखो ना सिला लांजोबखो ना सावना लाजोबखो नोंलाय सासे बेंक मेनेजारनि बिसि जानानै लाजियासै नोङो बेबायदि सुइटार मेख्ला गाननानै थानो बेबायदि ड्रेसखौ बाजाराव दाउ गोदाग्राफ्रासो गानो फैया गनाखो थानसलां बेखौ बाराबा नुबाय आंना फिसाया आंखौ माबायदि होसोदों सुदार मेख्ला गाननायनि नोंसोर बेबायदि दागानखा नङाबा होसोजागोनबो फिसाइफोरजों